आर्मी पुलिसफोरनि सिलाय खुन्दाजों बिखायाव सौख्रेबजानाया आइदै सागानो रोंला माथो। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। निउ सं फैगासिनो दङ गोदान मेथाइ। बे मेथाइयानो जादों जाहैबाय आदा खलेन नार्जारिनि। गावनो दानदों ओमफ्राय गावनो सुर होदों ओमफ्राय टिउनखौबो गावनो होदों आरोना। ओमफ्राय बे मेथाइया ओरैबायदि जागोन मोनसे समाव जोङो पुलिस मिलिटारिनि आखायाव ओरैबायदि इनाय अनागारि बुग्लिबोजादों। आंबो मोनसे समावहाय ओरैबायदि ओरैहाय थुक्राझारजों दावखोलांनाय मोनसे बुरै जाहार होननायावहाय आर्मिफोरजोंहाय ओरैबायदि खोमा जिलायजासे सौबाहरजादों। ओमफ्राय सापागुरियावबो ओरैहाय आर्मिफोरजोंहाय लाखारनानै फैनानैहाय एकदमबारे ओरै गेदा बाजार थांग्रा लामायावहाय गाग्लि गाग्लि बुजाहैदों आरोना। ओरैबायदि दुखुनांथाव। ओमफ्राय बेबायदिनो गोबाङानो बुजाबोदों आरोना। ओमफ्राय आंनिया खोमा नेट जिनायानो ओरैहाय डक्टरनाव थांगुनांलायदों आरोना। ट्रिटमेन्ट लागुहैनांलायदों आरोखि, हरदान जिहैलायदों। थिग बेबायदिनो गुबुनफ्राबो बुजादों। दा बेफोरखौनो लोब्बा लाखिनानै जोंना ब्रादार खलेन नार्जारि सिंगारा बे मेथाइखौहाय दामनाय जादों। नोंथांमोनाबो निस्सय बे मेथाइखौ खोनासंनानै बिखाया गावलांगोन। ओमफ्राय दा बेखौ खोनासंनायनो हागोन। ओमफ्राय बे मेथाइया माइ स्टार डाबिं नङा, मानो होनना बुङोब्ला बेवहाय गोबां मिउजिक सोबावनांगौ दङ। जेरैहाय बेबायदिनो बाय'लेन ओमफ्राय स्ट्रिं बेबायदिनो बेस सोबावनांगौ दं आरोना। ओमफ्राय बे मेथाइखौ सोरनोबा नांगौ जायोब्ला एलबामफ्राव बा माबा मोनसे नांगौ जायोब्ला आरोना बेखौहाय आदा खलेन नार्जारि सिंगारजोंहाय जगाजग लाहरनो हागोन। आङो नाम्बारखौ होगासिनो दङ नै, कल खालामनानै आरो। ओमफ्राय बेबायदिनो ओरैबायदि मोजां मोजां मेथाइ दामो आरो दानो आरोना बियो। बै समा बर' रायजो बिनो ओंखारलांनाया आर्मी पुलिसफोरनि सिलाय खुन्दाजों बिखायाव सौख्रेबजानाया आइदै सागानो रोंला माथो। बै समा बर' रायजो बिनो ओंखारलांनाया। आंबो बेबायदिनो आर्मिफोरजों बुजानानै डक्टरनावहाय ट्रिटमेन्ट लानो गोनां जालायदों। ओमफ्राय बेजों लोगोसे बे मेथाइखौहाय दालालाबाय अननानै, मानो होनना बुङोब्ला सिगांबो गोबां मेथाइ बानायनानैहाय ओरैनो फ्रियावनो आगारलाबायबाय। गोबाङानो डाउनलड खालामनानैहाय गावबागाव चेनेलावहाय आगारदों। ओमफ्राय दा आदाया आंखौहाय रिकुवेस्ट खालामनो होनायलाय अननानैहाय बे मेथाइखौ दालालाबाय। ओमफ्राय बे मेथाइखौहाय दाउ क्रिएशन चेनेलावनो हगारनाय जागोन। फंबाय खोरोमदावनिहा चेनेलनि नामा जादों जाहैबाय दाउ क्रिएशन। नोंथांमोना साननै सानथामनि गेजेरावनो बे मेथाइखौहाय खोनासंनो मोनसिगोन। दा बयबो रेडि जालानो जाबाय आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे मेथाइखौ प्रयजन जायोब्ला आदाजों कन्टेक्ट लानानैहाय बे मेथाइखौ नांगौ जायोब्ला जगाजग लाहरनो हागोन आरोखि। ओमफ्राय बे मेथाइखौहाय फंबाय खोरोमदावनि स्टुडिअ'आवनो बानायनाय जादों। सोरबाफोर बेबायदिनो मेथाइ रेकर्डिं खालामनो एबा भइस डाबिं खालामनो गोसोब्ला बे फंबायनि स्टुडिअ'आव खालामफैनो हागोन, चिरां जिल्ला बिटिनियावहाय आरो। ओमफ्राय जगाजग लाहरनो हागोन आरोखि। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।